माने बे DMIT जेनिखि टेस्ट बे टेस्टआ मोनसे साइन्टिफिक मोनसे टेस्ट बिगुरनि मानसिनि स्किनखौ टेस्ट खालामो जेनेरेलि गते गतै माने जेसेबां गथ'फोर दं बा जिखुनु जाय मानसिया गाव भबिष्यतआव मा जागोन मा जाया बिनि आसलते टेलेन्टआ माबायदि बेखौ आसलते थ्र' माने प्रसेस टेकनिक डिभाइसेस मोनसे दङ बे DMIT डिभाइस बेजों माने गतै टेस्टखौ मोनो रिपर्टखौ प्रिलिमिनारि रिपर्टखौ मोनो बिनिफ्राय बे गथ' गथायफोरखौ टेस्ट जुदि खालामोबा बिसोरनि गार्जेनफ्रा मोनसे डिसिसन लानो सुबिदा जायो बे गथ'आ थारमाने बबाव फरायबा सुबिदा जागोन मेडिकेलाव थांगोन ना इन्जिनियाराव थांगोन ना साइन्सआव थांगोन ना मिउजिकआव थांगोन ना आर्ट्सआव थांगोन बबाव फरायनो हागोन बेबादि माने माबाखौ बेहाय टेस्ट खालामनाय जायो गतिके बे मोनसे मोजां मोनसे इउनिक मोनसे डिसिसन गतिके इन्डियाआव आं बेबादि फ्रियै माने बिदि टेस्ट खालामनायखौ नुवाखैमोन आङो खिन्थु दिनै बे मोनसे सरकारा माने बे मोनसे टेस्टखौ खालामनो थाखाय होदों फ्रियै गतै माने बिटिआर एरियायाव आं खोब गोजोननाय मोन्दों आरो बेखौ केरि आउट खालामबाय थादों मोजाङै साक्सेसफुलि खालामदों बेखौनो आं आसा खालामो बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय थेंक इउ